खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बेयावनो दङ आथिखालाव समाजारि बिजोङाव गोबां गोसारनाय जाथाया मैया सोराङाव फैनानै मिथिनाय बायदिब्ला बेंटल पुलिस आउटपस्टनि आइसि आफजाल हुसेनखौ सासपेनसन खालामनाय जाबाय आरो साथाम दायनिगिरिफोरखौबो चिरां पुलिसआ खाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि जाथाया थांनाय 10 सानसोनि सिगाङावनो माखासे दुथांफोरा बेंटल ओनसोलनि मोनसे हाग्राबारियाव सासे आइजोखौ लांनानै मोदोमनि जिखौ खुनानै भिडिअ बानायना जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। उनाव बे जाथायखौ लानानै बै आइजोआ बेंटल पुलिस आउटपस्टआव फोरमायथिनाय जादोंमोन। नाथाय 10 साननि बारलांब्लाबो बेंटल पुलिसनिफ्राय जेबो खौरां मोनैलाय मैया आइजोआ गावनो खौरांगिरिफोरनि गेजेरजों जाथायखौ फोरमायनायाव गासै जाथाया सोराङाव फैनायलाय दायो बै आइजोनि जाथायखौ दोनखोमानाय बेंटल आउटपस्टनि आइसि आफजाल हुसेनखौ सासपेनसन खालामनायजों लोगोसे जाथायजों सोमोन्दो थानाय साथाम दुथां दायनिगिरिफोरखौबो चिरां पुलिसआ हमनो हाबाय होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। BTR गोरोबथानि गासै दफाफोरानो 2024 मायथाइनि सिगांनो जाफुंजोबगोन बाथ्राखौ बुंदों आथिखाल BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मख'जाथावदि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतानि बडलेण्ड फोथाराव सोलिबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50 बोसोरसालिया जथुम्मानि गिबि साननि हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों भारत सरकारा खोथाय होनाय बायदिनो जोंबो फैगौ 2024 मायथाइनि सिगाङावनो BTRनि गासै दफाफोरखौनो मावफुंजानायखौ मिजिंथियो होननानै बिथाङा बुंथिना होयो। आथिखालाव BTCनि गासै गोहोफोरखौनो मोनसेनि उनाव मोनसे गासै गोहोफोरखौ लांफिनजोब्बाय। बे बाथ्राखौ बुंदों BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा। मख'जाथावदि बिथाङा आथिखालाव BTRनि दफा मथे गामि बारायनाय एबा सिमा बारायनायखौ लानानै खौरांगिरिफोरनि सोंनायाव आथिखालाव BTCनि गासै गोहो जेरै मोनद' बिफानखौ जिल्ला बेंगिरिनि आखायाव हरबाय, साख्रि होनो हानाय गोहोखौ लांफिनबाय, बेनि अनगायैबो गोबां गोहोफोरखौनो लांजोबबाय। लोगोसे दायो आरो माखासे गामिफोरखौ सेटेलाइट महरै खालामोब्ला BTCआ जोबस्रांगोन। लोगोसे बिथाङा आरो बुंबावोदि BTCआथ' 6थि फारिलाइनि सिङावमोन, नाथाय BTRआ बबे मोनसे फारिलाइनि सिङाव गोग्लैयो बेखौ जेबो रोखा बुंथिनाय गैया होननाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथिना होयो। फरायसाया गोसो होनानै सोलोंब्लानो गुन गोनां जागोन आरो फरायसाया गुन गोनां जाब्लानो जोंनि सोलोंथाइयाबो गुन गोनां जागोन। बे बाथ्राखौ बुंदों आथिखाल आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा। मिथिनाय बायदिब्ला दायो उदालगुरियाव जाबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50 बोसोरसालिया जथुम्मायाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बिथाङा आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंदि जोंनि फरायसाया गोसो होनानै सोलोंब्लानो गुन गोनां जायो आरो फरायसाया गुन गोनां जायोब्लानो सोलोंथाइयाबो गुन गोनां जागोन। बेनिखायनो फरायसाफोरा गुन गोनां जानो थाखाय गोसो होनानै सोलोंनांगौ। लोगोसे फरायसा एबा जोंनि गथ'फोरा गुन गोनां जानांगौब्ला गिबियावनो जोंनि बिमा बिफायानो गिबि हाबा मावनांगोन होननाबो बुंथिबावो मानगोनां बुंथिगिरि बिथाङा। मख'जाथावदि मैयानि बे नैथि साननि हाबाफारियाव आसुनि बोसोनगिरि डक्टर समुजल भट्टाचार्य बिथांजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोनहाबो बाहागो लाफैदोंमोन होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। फिसायानो गावनि जोनोमगिरि बिमाखौ बुथारदों। मिथिनाय बायदिब्ला नलबारिनि सागरकुटियाव फिसायानो गावनि जोनोमगिरि बिमाखौ बुथारदों। मिथिनाय बायदिब्ला नलबारिनि सागरकुसियाव जादों जाथाया, जेराव सासे फिसाज्ला प्रान्जल कलिताखौनो बुथारदों होनना अजद होनाय जादों। मानोना प्रान्जलानो जेब्लाबो बिमाजों नांज्लायबाय थायोमोन। मख'जाथावदि खौराङाव मिथिनाय बायदिब्ला प्रान्जल मुंनि फिसाज्लाया बिमाखौ बुथारनानै 108 एम्बुलेन्स गारिजों देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोन, जेराव देहा फाहामगिरिया बिमाखौ थैबाय होननानै थिनहरफिननाय जादोंमोन। लोगोसे बे दुथां प्रान्जल मुंनि फिसाज्लाया बिमाखौ न' सिङाव गादलिनना गोग्लैदों होनना फोरमायथिनो नाजादोंमोन। फारसेथिं ओनसोलनि रायजो राजाफोरा गोथै देहाखौ गोबां जायगायाव आघात मोननाय नुनानै पुलिसनो फोरमायना होनाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों।
थांनाय 22 जानुवारि खालि भारतनि सुबुं खुंथाइ सानजों लोब्बा लाखिनानै BTRनि 3.1 दफा बादियै BTRनि बायजोआव थानाय माखासे बर' मैखोम थानाय गामिफोरखौ BTRआव सोसननो फोसावनायखौ लानानै हेंथा खालामनानै माखासे बर' नङि सुबुंफोरा सोमावसारबाय थानाय बायदिनो मैयाबो फिन आसा बानजायनायाव 12 घन्टा सनितपुर जिल्ला बन्द फोसावनानै गोख्रोङै सोमावसारनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। मख'जाथावदि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सरकारा बे थांखिखौ लानायनि सिगां आदिबासि सुबुंफोरजों सावरायग्रोनांगौमोन। लोगोसे जों माब्लाबाबो BTRआव हाबा, बेनि थाखाय जों गोख्रों सोमावसारलांबाय थागोन होनना बुंथियो। आरो बे सोमावसारनाय हाबाफारियाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, गो बेक बायदि बायदि स्ल'गान होनानै आसाम सरकारनि हेंथायै सोमावसारनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय सरकाराव जेबो सिस्टेम गैयामोन, बेखौ जों दिनै सोलायनानै सिस्टेमाव लाबोनो हाबाय। बे बाथ्राखौ बुंदों BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा एबा MLA गबिन्द बसुमतारी। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्मानि समाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि BTR गोरोबथानि उनाव जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिया फैबाय। सिगाङाव थांनाय सरकारा जेबो सिस्टेम गैयै सरकार सालायदोंमोन, नाथाय दायो बेखौ बोस्रांनानै मोनसे सिस्टेमाव लाबोनो हाबाय। बेनि अनगायैबो BTR गोरोबथायाव जेसेबां मख'जाथाव दफाफोर दंमोन, बेफोरखौ दासिमाव 70% मावफुंनाय जाबाय। लोगोसे दफानि देरसिन दफा 3.1 एबा सिमा बारायनायखौ दासिमाव जों मावफुंना लानो हाबाय होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होयो मानगोनां लेङाइ मावफुं गाहाय सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।